जाथावथाव नुदों माने लोगोफोर जि मोदोमजोबखाबाय आरो थायोबा आयौ बिसोरसो मोनजोब्बाय नायलाय मासि गोथाव लोगोफोर सोरहाबा खुदैयानो ओंखारफाजोबलायबाय आंजों हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरलायबाय दायो नै थाइजौ फिथाइ जानो नागिरदों बोथोरनि बे इयारावहाय दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ एसे शेयार खालामनो सानलायबाय ओमफ्राय न'नि आरोना दाखालि लाबोनायमोन बोरैबासो जालायलायबाय ओमफ्राय बारा देराखै आरो नालाय नै बोरैबा जाजोबलायबाय जानो रोङाखै आरोना दाखालि लाबोनानै ओमफ्राय दासो जानो नागिरदों जि गिदिर जायो आरोना इयो नै बिनिफ्रायबो गिदिरसिन जायो ओमफ्राय दायो एसे गोरलैसो नालाय बारा देराखै मोनाबो आरोना बेवहाय मोनहोनो नागिरबा बोरैबा सेवनाय बायदि जालाङो आरोना ओंखायनो गोथाङावनो खाना जानांगौ आरो गोथाव जायो स्रेम स्रेम गेस्रेमनो नै माखासेया देराखै आरो जि गोथाव जाखायो सोर जाखो लोगोफोर नोंसोरो बे बोसोरावहाय आंहा दिनैसो जानो नागिरदों नोंथांमोना एसे शेयार खालामनो सानबाय आरोना ओंखायनो भिडिअफोर दाना बारा लाबोबांनाय जाला नालाय ओंखायनो जानला मोनला बेफोरखौनो होलाबायथ'नोसै आं लोगोफोर जि गोथाव मोदोमखादों आरोना नै मोदोमाथ' मोनामसुनायनि मोनखायो ओरैबायदि गाज्रि सल' आङो लोगोफोर माबा मोनसे गोथाव मोदोमनाय बुस्थुबाथाय मोनामसुफ्लाङो आरोना जानो लुगैनायानो थानो हाला जानाय जाथारनोसै आरो स्रेम स्रेम गोथावथार लोगोफोर जाहानाव जानो बाखै दा न'आव दङ फिसाबो दंबावो ओमफ्राय फिसाखौ आब'आ आसार खालामनो होननानै दोनबाय बनायथ'वाखै बनायगोन आरोना गाज्रिसो जाखो ना माखोथाय हायाखैनो आरोना हानांगौ रुनो मोनाखै आसार खालामना दोननोसै गोखै आरोना बे माखासेया ओमफ्राय बियो माबा नालाय गोथाव नालाय ओंखायनो बेखौहाय जानो हायो आरो बियो माने गोदैखासो नालाय ओंखायनो गिदिरखौनो हानोसै आरो खामखा नङाबा गोखैफोरखौसो हाना जानांगौ ओंखायनो एसे गिदिरखौनो हानोसै आरो बेयो गोदै नालाय गोखैखौथ' बिदि हाना जानांगौबा हाथाया सेस जागोन ओंखामखौनो हरनो हानाय नंखायासो आखाइजों मोजां मिक्स खालामना लाग्रोनोसै बेखौहाय हाजोबला आरोना नै दंबावोमोन खिन्थु लस जागोन ओरैबाबो लस जाखाबाय बेखौथ' दा जानाय जाखाला होमबाबो हाला आरोना लगायफाला थोरसिसो जाखाबाय नै थाइसेयानो बारा जाखाबाय आखाइजों दांनो हाला फानलुखौबा सेस जागोन नङाबाथाय थैनो जानांगोन जि मोदोमजोबखाबाय सर बेस्रा मोनजोब्बाय आं सामब्राम गुफुरजों फानलुजों होदों आरोना नै जाथावथाव नुदों माने लोगोफोर जि मोदोमजोबखाबाय आरो फानलुआ आयौ बेस्रा मोनजोब्बाय आं नायलाय नै फानलुखौबा दांनो हाला आरोना लोगोफोर आंनि आखाइया ओरैबायदि आलौवो आंखि ओंखाम जानायावनो आलौबावो आंनि आखाइया ओरैबायदि नखलि गोथाव बेन्जार बरियासो आयै माबा गोखै जानांगौबाथाय हाथाया थैखागोन माने गोखैयालाय एसे गोखै होमबाबो गोखै बिदि नङा आरोना स्रेम थारनै मासि गोथाव लोगोफोर लुगैयाखै नोंसोरा लुगैयाखै सोरहाबा खुदैयानो ओंखारफाजोबलायबाय आंजों
हानायखौ मा हां खेराइ दासो बावगारलायदां दहायो रिल्स बनायनायाव गाननायमोन आरोना दासो नांनानै पात्ता मोनो